गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ माबा जागोन आरोना फार्स्ट डे शुटिं जागोन आरो। आंखौ सोरबा कमेन्टआव ओरैबायदि हरबाय थायो आरोना, आब' गोदान मिउजिक भिडिअ लाबोदो, गोदान मिउजिक भिडिअ लाबोदो बिदि होननानै। ओमफ्राय आरो दाखालिबो हरदों आरो फेसबुकआवबो मेसेजाव सोरबा हरबाय थायो आरो। ओमफ्राय आङो बेबायदि हरबाय थानायखाय आयु आंनि मिउजिक भिडिअ नायनो लुगैबायदो दांहाय होननानै आं सानखुमाबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय मुथुजों आङो रायज्लायबाय, जाहा मुथुजों बैसागोनि मोनसे मिउजिक भिडिअ बानायस्रानोसै दां मुथु होननानै रायज्लायबाय आरो। ओमफ्राय मुथुआबो जागोन होननानै बुंनायखाय बानायनो लाबाय आरो। ओमफ्राय नै दिनैनिफ्राय जासिगोन शुटिंआ। जि अखा हाना होबाय हरावबो ओरैबायदि ज्राव ज्राव अखा। आङो 3:30 सिरि मोननानै जि टेनसन जाबाय, आयु दिनैनि शुटिंआबा जागोन ना जाला बिदि होननानै जि टेनसन जाबाय थानायमोन। ओमफ्राय अखाया दायो गैथ'ला आरो, दा उनहालागै मा जागोन मिन्थिला। जिखिजाया नै जोङो ओंखारलांबाय दायो, जों सानैल' मोसाफाग्राफोरा बेलेग गारियाव दङ। ओमफ्रायो केमेरामेना उनसु ब्रह्म आरो करिय'ग्राफारा मलेन नार्जारि, ओमफ्रायो मेकआप आर्टिस्टआ ददेरे दङ आरो ना। दा उनावहाय देखायहोजोबनोसै बिसोरखौ। दायो जोङो ददेरेखौ लाना थांसै। ददेरेया जोंनि गामि खाथिनि नालाय, बेयो न'आवहाय दंफायो, लाना थांफागोन। ओमफ्राय बेखौनो एसे ब्लग भिडिअ बानायलांसै आङो। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदो। आसा खालामदों आरोना आंनि देग्लायनि मिउजिक भिडिअआ मोजां जागोन होननानै, आरो कमेन्ट हरबाय थानायलाय आंनि मिउजिक भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामदों आरोना। नों माखौबा बुंनो? फुंनिफ्रायनो अखा हाबाय, गोजांनायसो मोनदों। गोजांनाय माने मैया लोमजादों, माने मोनायाव। मैया प्रग्रामबो दंमोन नालाय, बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सान बार्थडे प्रग्राम जादोंमोन आरो। बेयावहाय मुथुमोनानो दैदेनबाय नालाय प्रग्रामखौ। ओरैबायदि मानसि, ओरैबायदि आलासि। लोमजानाय मोनलायलायबाय। अखा सिजाबाय, लोमजानाय माने लोमजादों, अखा एसे सिजादोंना मोनायाव थिगसे लोमजाबाय। दा एसे मोजां मोनबाय। दा मुलि जाना हो मुथुनाबा, दा लोमजाबावबा मा जागोन? चुमा हरलाय, चुमा हर, चुमा। जाबाय दे, जाबाय। थादो सोना दे, थादो। ददेरे बिबाजैनि फिसाला बिराद लेब लेब दावलेब आंखौ बुंहरदों आरो ना, ओइ बैयो सोरनि हिनजावब्रा होननानै बुंहरदों आरो। दावलेब नङालै दावलाबसो जागोन। ओमफ्राय आङो खाथियाव लिंहरबाय आरो। नै ददेरेया बेनो जोंना मेकआप आर्टिस्टआ। हाबा जानायनिफ्राय दिनैसो नुदों आं मानसिखौनो। बुरैथारबाय आयुहाय। बुरैयाखै। जोङो फै नै अरां सफैबाय। ओमफ्रायो बेयावहाय एसे जाग्रा बुस्थु लांफानो नागिरदों, ओरैनो आरोना ब्रेकफास्ट जानो थाखाय। मा लायगोनथाय मुथुआ? स्प्राइट लागोनदां, ओमफ्राय आरो जाग्रा मा लागोनथाय? जोङो माजबाट लाइनथि फैबाथाय नै बेयावहाय जाहा मुथुआ खनफ्रोमबो मा होनो दानपत्र होनो इखो ददेरे। बे मन्दिराव दानपत्र होलाङो आरोना। लांफानो मोनफैबाय जोङो। दा कालारखौथ' आं सोंनासो गाननांगोन ना मा ससेखौ मोसाग्रोगोनथाय? दख'नाया पिंकबो दङ, गुफुरबो दङ, ओमफ्रायो सोमथेथे कालार, आरो मा दङ, ब्लुबो दङ। दा बिथिं ओरै खालामबा माबागोन दा? सिंगारखौबो थुगारनांसिगोन।
मेकआप लाखांबाय नै लोगोफोर ओमफ्रायो आं बारा मेकआप लाखानिखायनो मेकआप लाबा गावखौनो एसे बोरैबा मोनो आरोना मेकआपासो माबायदि जाखोथाय मुथु फाय माखौबा बुंबा बुंना मा बुंनांगौ आंखौ देलायनायखाय माबायदि मोजां बेसेबां मोजां मोनदों बहुत मोजां मोनदों बुंब्रा माखौबा दा शुटिंआ स्टार्ट जासिगोन बेनिखाय माने एक्ट्रिसखौ बेस्ट अफ लाक होबाय आरो आं थेंक इउ मुथु हेल' जालायनोसै जोंना आंनि बेनि एबारनि नैबे सेकेन्ड शुट नैबे सिजननि आरो सोर खामफ्रि बोथोरासै नै दासो सेकेन्ड नामा देग्लाय दासो सेकेन्ड बाप गैया सुदान गैया प्रडिउसारफ्रा थैजोब्बायना आंबो रोंलायलांसिनसैलै जाबाय Lapai berapa nih untung lah di lapai itu. Ada, untung, ada. Malah bisniaवबो सिमां नुनायाव सिमांफोरावनो मोसाबाय थायो खोमायो. Hai nung Margo. जाबाय नै जोंहा दा बेयो को-आर्टिस्ट मा होनो लिभ आर्टिस्ट दा बेजों मोनसे शट लागोन गोरलै बिलाइ खिलिनाय नुदों नुवाखै नुदों नुदों हाग्राखौनो लांबाय दा बेखाय हाग्रा नङा बे बनसोना बिफां बिलाइयानो नै बिफांसो Ya, dia खामबाय ओमफ्राय नायबाय ओमफ्रायसो गिदिंबाय बेनिफ्राय बेखौ हरदो ओरै नायनानै खाथियाव मोनजोबबाय जोङो सानजौफुनि जाखांबाय आरोना नैबे माबायावहाय धाबायाव रुटि जाबाय ओमफ्रायो स्प्राइट लोंबाय केक जाबाय दै लोंबाय ओमफ्राय अहानायबो मोनबाय दायो आरो शुटिंआव थांलायनोसै जायगाया लकेसना एबार चेन्ज जासिगोन बैथिंजाय दालांथिंजाय लागोननो ओमफ्राय दा उनावहाय जोङो खाम जालांगोन मोनालांगोनसो ना मागोनसोथाय जोङो जोंहा आब' लाहानाव जालांगोन आरोना जोंनि आब'मोनथिं गामिथिंनो खालामफैदो नालाय ओमफ्राय नायलांबाय थादो माबायदि देखायनो हायो देखायलांबाय थानोसै एसे ओमफ्राय र' केमेरामेनफोरखौ लानो मोनथाराखै आङो नोंनि फेन्दाखौ लानो फेन्दा नङा इयो माथो बटसो नाव बट दे माखौबा बुंलाय बुंनांगौथ' दैनो बुंखाबाय आं बुंनायालाय ओमफ्राय आं लोमजादों आंनो आंना गुदुंथार बुंनो माने बे अनजि धोनस्रि फुंखानि मालिक इउटिउबार बियो ब्लगार मिथिखानाय ओमफ्राय दायो एक्ट्रिस जाबाय आरो दोंब्रै दोंबासो जाबाय एलबाम बानायनाया दोंब्रै एबारजों दोंब्रै दोंब्रै एलबाम जासिगोन बिराद मोजां मोसायो गावनो प्रडिउस खालामो मेथाइ बायो करिय'ग्राफार बायो केमेरामेन बायो
गासैबो बायनानै प्रडिउस खालामनानै खस्थ' खालामनानै बिराद खस्थ' खालामो आरोना न' ओमफ्राय बिराद मोसाखायो मोसानो होनबाथाय बारल'लायखायो बिदि आरो उन्दैनिफ्रायनो बिराद मोसाखायोमोन आङो आयौ आखाइ रेवलायलायबाय ओमफ्राय जाबायबो जोब्बाय दा खावलायनाय मोनसे थाबाय जेनेबा नैबे गोदान एलबाम फैगोनखौबो देग्लाय बैसागुआव बयबो अनसायना लानांगौ नायनांगौ गुजुनाय जाबाय बिसोरलाय हाबबाय नामा गारियाव हाबबाय आरो सानैसो मानसिखौ लाबावनो नागिरदों बिसोरो गारियावसो हाबबाय नामाथाय फैरो खोले नै उनसु केमेरामेना दे माखौबा बुंग्रा गासिखौबो बुंखादों रुटि गांनै गांथामसो गांथाम नङा गांनैल' जाबाय माने अखा हादोंमोन नालाय दसे थाथ'नानै दा आरो बेथिंजाय लाहैनोसै जाखिनि हायो अखाया गारोबा मोजां जागौमोन अलमस्ट 50-60% जोबोबा गाबोन फोजोबनो हायो नोंथांमोना नायलांबायल' थादो जोंनि शुटखौ ना दे मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट ना अख्रां भिडिअ माखौबा बुंनोबा बुंथ'आखै जेबो बुंथ'ला उनसुजों फायफादों नेक्स्ट बाराव बुंगोन दे होमबा ओइयो इसोर जाथ'वाखै मानो लिंनाया Mutu. ha Mutu. mutu na nyabe nongtaran be simangsa terota जोबनांगौमोन जोंना दिनैनि शुटिं खालामनाया बेखिनियावनो जोबथ'बाय जोबनायालाय जोबबावामोन आरोना दंबावोमोन बहुद खालामनो हाबावगौमोन नाथाय बोथोरा बिराद गाज्रि जाबाय अखा हानानै होबाय दहायबो अखा हाबाय बेयावबो दसे थानांबाय नै आरो दा एसे खालामजाबावगौमोन आरो 4टा जाबायमोन दाथ' 4टायाव मोनाया नालाय 5:30 6टासो बिदियावसो मोनानाय जायो ओमफ्राय लाजाबावगौमोन आरो अखा हाना होनायनि थाखायनो जोङो लानो हायासै ओमफ्राय दायो थांफिनगासिनो नै न'आवहाय मोसाग्राफोरा सिगाङाव मोनहैबाय केमेरामेनफोराबो सिगाङाव मोनहैबाय जोङो उनावहाय गुमैलानाव दायो जोङो खामजानानै न' फारसे थांबाय थानोसै दुखु मोनबाय आरोना आङो मोसाबावनो गोसोमोन दिनैनो एसे फोजोबबावनो गोसोमोन गाबोननि बोथोराबा माबायदि जायो माथो खालामनो लोगोफोर बोथोराथ' बोथोर बायदि जाबाय थागोन बेखौथ' जोंनि लुगैनाय बायदि जों मोननो हायाना न' ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै भिडिअखौबो आङो बेयावनो फोजोबलांसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो आरो आसा खालामदों आरोना आंनि फैबाय थानाय गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना नायगोन कमेन्ट खालामगोन शेयार खालामगोन आंखौ अनगोन बेखौनो आङो आसा खालामदों लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय मुथु बाय बाय हो ददेरे बाय बाय हो माम जालांसै दायो माम होनदो गथ' गोरलैनि बायदि माम Mini.